बेखौनो खमसिनबावगोन आं नों बुंलाय नयन गरगारिया जोंना रोजाबसिगोन देग्लाय औ Output kalau dilihat bab division lo, output dilihat pokok tu. Taruh deh, kemana? Hello, hello. Sarai kau helmet, guna ngeh, không ngờ nào
संसार जागोन बांद्राय अननाय मोनब्ला लासै लासै नोंबो खर'आव बारहोनो लुगैखागोन बे जायगायावनो नोंखौ दोनगोन नोंनि खोथाजोंनो सोलिजोबगोन खर'आव गाखोना थाबाय थानों जाथारै बाथ्राखौ दाबुंदावा नोंखौ जयैनि आंनि थैया सोर हौवा बेलाय हिनजावनि खोथाखौ मानिजोबग्रा एसे गेन्दाबानो लावथि दैग्रा नै थांनोसै आं साखा खबैगोन थिखादारना जिराय जिराय जागोन फिसायनि आन्दारा सारबायखौ हेलमेट हमगोन आङो नोंखौ मोनाबोला बेखौनो खमसिन बावगोन आं नों बुंलाय